दालां मावग्राफ्रा नै फ्लर मावदों दिनैहाय नै आं नायनि आं ओरै गाखोलाङि दिनै फ्लर मावदों ने मावबाय बेखौ फुल खालामनांगौ दिनै बुंहोजोबनांगौ दा बेखौ बुंहोजोबो नै बेखौ फुल खालामनांगौ नै फ्लरसो थाबायग्रा दिनैनो लास्ट ए नै जि गोजौ गाखोदों नै दालाङावसो लेबार मावनांसिगोनहाय गोसोफ्रा मोजां मोनदों दा लेबार मावनानै ओइ फुजा गोजानाव थांनांलाया ने जायगायावनो मावलानो फैसाया मेरला मोनो मानो गोजानाव थांनो औ गोजौ जोंहा मेनेजारा नायफैदों नै इउटुबारनिबो सासे ए नै बेनिफ्राय नायनानै जि गोजौ मावदों नै लाजिनाङा दे दस्रा जायगायाव थांलायनाङानो दस्रा स्टेटनाव गावबागाव जायगायाव मावनानै जानो हायो जोंनि मानसिफ्रा लाजियो जायगायाव मावनो दि मावदि Jadi hari ini ya, kalau hari aku mau naik jenis standnya, sertuyamnya dalang awhai, keglinan nih, ama jual sing salah, budai, jual budai ini, buru jinnang lai. Lại phân cái gì này nè, đâu ha, sao lại có lại cái tụi bé này, nó sẽ tới lại cái thằng, ăn không ăn, lại phân cái này xí này hay, cái gì, bây bằng cái phá, mà ba phát xuất ra bổ ra, xài bữa, xỉu bữa, bổ ra thăm bổ ra sang chặt mà là bữa bạn bữa, đâu hai chết, phi chung mình à đi, chỗ nào này, wow. Saya punya kelima lagi di mana? Kijet, kesigidi, kijet, kesigidi sampai mana salai? Nah, kesigidi sampai mana sah? Mana gidi siapa? Pak caption thì khá được, caption thì được. Dạ khơi, đấy, cái sài cái mà bạn ấy bố, mana, đấy, xin lâu lắm ấy, cậu khán ấy, bác cô. Biar hamnya ku hai, singkat aku baca ni nang aman ni, mak ada beri ni hai hap dah tiya, jadi hap lah ni tiya ni, mana sih, hari dah bu, Lala dalang man sigale ni thila se dalang asadeng. Oh, ini pasti banyak kade. Phải bị hà lại, bị hà man sigale thia khơi, bị dalang Thia khơi thì nè. Kegeli mana lah ber. Dia, punya banyak jadi jumpa mungkin cuma, belas itu jaring dia.
बे फुंसेल' सोमोन ना दैयानो बे हाया हबिनिफ्राय बै दाबखानिसोमोन दालिनि बे दैयानो नै दाथ' दैयानो गोलैल' नै दै गैया बायदि ओमफ्राय दैज्लाङाव नायदो बेसे गिदिर जायो ने बारनो हाखाया दा निजिरा जाखांबाय दा गब्रबावसो हाब्रु दङ थिखोना दोल आंनो नुजोबदोंहाय उन्दैनिफ्रायनो बुरखानानै एथ' बोसोर जों दालां गंसे ने नोङो बुरैलायबाय दासो दालां मोनबाय गोबां सरखारफोर थांबाय दालाङा मोनाखै खस्थ' बयबो लिडार जानानै थांबाय नायाखै ने जोंनि जायगाखौ बिराद खस्थ' मानसि थैलायनानै थांनानैसो नै दालां गंसे मोनबाय आखाइयाव लाजायाखै आखाइयाव लायाखै लावनाय मावदो गाखोनो मोनसिगोन थाबायनो मोनसिगोन ने आयै ने थाबायनो मोननायसै खुसि मोनदोंना मोनाखै खुसि मोनदोंना मोनाखै दालां मोननायखौ मोनखाबायथ' ए जासो जायोमोन ने औ जाबाबो नङा औ आंथ' फैसा गोरलैफोर स्कुलाव थांलाय फैलाय मोजां जाबाय दा मोजां जाबाय खस्थ' खमबोनो गोग्लैफैयोमोन ने मोना गुना दखानाव जाफैनाय मानो नोंसोरनो बुरायलायखाबाय दा नोंसोरनो गोरलैल'मोन Lasna deh, kop deh. Ya, oh, dia punya mai, mi dalang kau geli neko. Kau banyak tu tak ibai? Oh, kau sergeden duduk dah.